যদি ইয়ার কারণে আপনার ভিডিওর কারণে ওয়াকালি বা ইন ফিউচার মারামারি হয় ইয়ার রেসপন্সিবিলিটি আপনি লব লাগবে টু রেসপন্সিবিলিটি আর আপনার অতি সোনকালে আমি কেস দি আছো ডিফেমেশন কেস দিম আর আপনি জেলৰ ভাত খাবৰ কাৰণে বুজাই থাকে जों बन्सुआ बिथांखौ नागिरगासिनो दङ आरो बिथाङा थाबैनो जेलनि ओंखाम मोनजागोन উল্টা পুল্টা শিক্ষা নিদিব আমাক এইটো তহঁতৰ দেশ নহয় হৈছে কথাটো বুজি পাইছে खुलुमबाय रायजोफोर दिनैनि बे गोदान भिडिअखौहाय बेखेवलायबाय आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोद गोजोनथाव खौरां आरोना जाय खौराङा माने गासै बर' रायजो राजाफोरखौ बर' हारिखौ माने गोजोन होनो हानाय खौरां आरोना बे खौराङानो जाहैबाय बै फान्थाव बोराया जे बर'नि सायावहाय गोबां गाज्रि रावफोर बुंदोंमोन ना होनबा ने गोबां गाज्रियै माने बर'फोरखौ नासयदोंमोन आरोना माखासे खोथाफोरखौ बाथ्राफोरखौ बुंनानै आरोना बिनि सायावनो माने जोंना बनसु आफादनिफ्राय बे बोरायनि सायाव बे मोसौ बोराय फान्थाव बोराय बोरमा जाम्बा बुरबक बोरायनि सायावहाय माने एक्सन लानाय जाबाय बा एक्सन लानो थांगासिनो आरोना दा बे फान्थाव बोरायनि गासै डिटेल्सखौनो गासै नाम बा गामि गासैखौबो संदानगासिनो दं आरोना माने संदाननानै मोनोबाथाय बेखौ हमनानै बेरलाब होनोबो हागौ बुसिनोबो हागौ बा आयेननि बायदि राहा लानानै आयेननि बायदि साजा होनो हागौ बेखौहाय माने जेल सिङावहाय जेलनि ओंखाम जाहोनो हासिगौ आरोना बा जाहोगोन आरोना बनसु आफादनिफ्राय थ' जोबोद गोजोनथाव खौरां रायजो राजा नोंथांमोन जोबोद गोजोनथाव खौरां बर' हारिया बर' रायजो राजाफ्रा बेखौनो लुगैदोंमोन जे बे बोरायनि सायावहाय गोख्रों एक्सन ला आयेननि बायदि साजा हो बा बेखौ जेल सिङावहाय जिउ जोबजासे जेल जाहोनांगौ होननानै बर' रायजो राजाफ्रा हास्थायदोंमोन आरोना दिनैहाय जाफुंनो थांगासिनो दं बर' रायजो राजाफोरनि हास्थायनाय बा लुबैनाया बे फान्थाव बोरायनि सायावहाय मा खालामजानो लुगैदोंमोन दा जोंनि लुगैनाया माने साक्सेस जानो थांगासिनो दं आरोना जोबोद गोजोनदों आरोना आंबो माने गोजोननायखौनो आं लाख्र'लायनो हायाखै आरोखि ना निस्सय नोंथांमोनाबो बे खौरांखौ मोननानै गोजोननाय मोनबाय जानांगौ ना जे कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय आरोना नोंथांमोना मा बुंनो सानो बे भिडिअनि सायावहाय मा बुंहरनो सानो मा फोरमायहरनो सानो नोंथांमोना फोरमायलायहरबानो जाबाय आरोना थ' लोगोफोर बोथोराबो गाज्रि बिराद अखा हागासिनो अब्लाबो आङो माने दसे अखा हागानायावनो माने बे भिडिअखौ बानायबाय आरोना माने अखाया हागासिनो दासिमबो हागासिनो माने एसे एनै सिबाय नै गस्लायावबो ओमफ्राय अब्लाबो आं बे भिडिअखौ लानानै फैबाय आरोना जाहाथे नोंथांमोनाबो गासै बर' रायजो राजाफोरबो बे खौरांखौहाय एक्सन लानो नागिरनायखाय जाहाथे मिथिना मोन्थों आरोना नोंथांमोनाबो थ' खोथायाथ' जोबोद गोजोनथावखा आरोना आरो बेजों लोगोसेनो मोनसे जोबोद गोजोनथाव खौरांबाव आरोना जे खौरांखौहाय दा बर' रायजो राजाफ्राबो मिथिखाबाय गोबाङानो जेनेबा माने गोबां बर' रायजो राजाफ्रानो गोजोननाय फोरमायदों आरोना जे खौराङा जाहैबाय माने बर'नि गेजेरावहाय खौसेथिया फैबाय आरोना बा मोनफ्रोमबो आफादा ज' जानानै सावरायलायबाय आरोना जे बर' हारिनि थाखाय खौसेथिखौ नांगौ होननानै आरोना माने खौसे जायोब्ला जों देरहासारगोन खौसे जायोब्ला जोङो बुहुमाव बर'नि सिनायथिखौ जों होलांनो हागोन जे बर'नि गोहोखौहाय जोङो बुहुमाव गोसार होनो हागोन आरोना रायजो राजा नोंथांमोन बिनि थाखायनो दा जों बर'आ एबसुनि दैदेननायाव खौसेथियाव फैबाय आरोना थ' लोगोफोर जोबोद गोजोननाय मोनदों आरोना बे खौरांखौ मोननानैहाय इयुनाव आरो ज' जालांनानै जाहाथे बर'नि गांनाय उखैनाय जे बर'नि नांगौफोरखौ सुफुंलांनो हाथों होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोना बा सुफुंलांनायनि खामानिफोरखौ मावलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना जोबोद अखा हागासिनो लोगोफोर अब्लाबो आं बे भिडिअखौ बानायगासिनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय आरोना थ' लोगोफोर आङो भिडिअआव बांद्राय बुंला अखाबो हागासिनो नालाय दा जेनेबा जे बुंदों जेनेबा नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायहरबानो जाबाय आरोना बेखौनो आं खावलायनानै दिनैनि भिडिअखौ लाखिथ'नोसै जायफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैदोंबा गिबियावनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नुहैनाय बायदि आरोना जय बर' हारिनि जय